सोरां बिदिबा बिहामजोखौनो स्राय मोनमारसिगोन नोङो। औथ' आरोलै। दे मोजाङानो आरोथ' मोजांखौनो मोनबावबायसो। हाथरखि नानिया बेसेबांबा मोजांखा नङा होनबा? मोनथिखायोब्रा खोन्थानांलायाना। बेखायनोथ' गिदिर नङाब्लाबो फिसायैब्लाबो आरामसे बानायनोसै हाबाखौ नङा होमबा? जायो बेबायदिनो जाथोंसै। आंथ' दानो होनो गोसो गैथ'वामोन नाथाय अब्लाबो दा बे नानियाबो रावबो गैया जाहैबाय। आरो मेहेरखौ नुवाखै होनब्ला दाथ' घटनायाबो जाबाय नालाय उननि समावबा आरो मा सानो मा मायो साननायफ्रा खिजानि सोलायो। दा हाथरखि नानियासो गोबां बुंजानांगोन जागोन ना नङाबा? नंगौथ' आरो। बेखायनो फिसाला राजि जानायावनो होखाथारनोसै दायखौबो मावनानै लाखाबायबालाय। बेनोथ' जाहैबाय आरो। दे लाथों माथो जाखो आरो। जेला संसारनि मायाव हाबगोन अब्लासो बुजि मोनगोन बे गथ'आबो। दाथ'हाय खालामबानो जायो नङाखै होनबा? हाबा मानिथ' गोबां गिदिर बिबान ना रुजुनो हागोन जानो बियो? मानोथो हाया जानो लांगोन दे मालाय गावनो। बुंनायालाय बिराद गोरलैलै सोरां। आंबोथ' आरो बिदिनो सानोमोन दा आगोलावहाय। दा ह मोनथिबाय आरो माबादि जाथाय जालांखो। ओइ आयु मार समायखागोन माथो दिनै नोंखौ आंनि हिन्जाव गोदान जाबा। मानसि फैगोन नोंनावनो। आंनि साननायाबो एसे मोजां ना बे आरो होमबाबोथ' नों जाखासिगोन ना। सिरि थादो आबैमोन दंजोबो। माथो जाखो खुल्लम खुल्ला आरोना दाथ' मोनथिजोबखाबायना ओखि आंनि ओरैनो हरदोब्रा मालाथो सिमाङा जाफुंबावनांगौब्रा होमबासो गोसोफोरखौ मोजां मोनसिगोन ना। गोदाव सोरावनो आबौ माबा रायलायदोंहाय नै खोनाफैजोबगासिनोखा। एदावबाय थानायखौ नुवाखै आबै? दे जेबो नङा दे आबै दे। रब्रा मोनजाखागोन ना माखौथो टेनसन लादोंब्रा आबै दे खमायनाव। जारलासो जागोनहाय। ओमफ्रायथ' नोंखौ एदावाबालाय सोरखौ एदावनांगौ जाखो आंलाय? ओरैनो दलद थारो। दाथ' नङा होमबा? जावलियासो मानसियानो एम्फौ दं बेनाव आबै मानसियानो दलद थानो रोङा। माथो होनबावनो हाया आबै बिदिनो बियो एखेबारे। आबै केक लाबोदोंमोनलै आङो। आयु नंगौ आबौ लाबो होनबालाय। नै हाथरखि आबैनो हरग्रोदो आरो। हे सना नायनायलाय जोंहा आं बानायदोंमोनलै। बा सानसेनो नों बानायदों? नोंनो नायनायग्रोलाय मोजां जादोंना जायाखै? सियर मानो नाया जानो आंथ' मोजांसो मोनखायो। बाव गोदैयाबो एकदम मस्त जाखादों माथो। ओइ गोलैगोनलै खावलि। सानसेनानि आखियाव जादु दङ जादु। एसे गोथाव बानायनो रोंगौ। अके आबै एसे स्माइल खालामदो आंनि लोगोफ्राबो नायनोनो बुंबाय थादोंमोन। अके होमबालाय मोजां खेबखालै। दे जागोन दे आरो ना बेबि। फट' खेबजाबा एसे मोजां फेस बानायनांगौब्रा। होमबाबो मोजां नुखादों दे फंबाय। दे आंखौनो मोजां खेबदोलै आब'। फट'आनो मेरला दंखायो माथो नोंना। ओइस बेबि बेफोर जाबाय मेम'रि ना देनांहाय सानैजों स्राय नायनोसै आरो। दे होमबा सेल्फि लानायफोर फट' लानायफोरा जाजोब्बाय ना? औ मादै जाबाय। दे होमबालाय नानि नोंबो थांदो थांनायजों। अके मादै दायो हरनानै दोनसै आं फट'खौ। दे जागोन। माथो होनबावनो आरो बिसोरखौबो मालाय दाथ' गोसो गैस्रायाबाबो उफाय गैला आरो बाथ्रायानो जिबायदि जाबायना। माबोरै मोनदों गोसोफ्रा आबा? मोजांखौनो मोनदों आरोलै जुरि मम। आरो नंगौ नामा? दे ओमफ्रायथ' सानैजों समायदों दे। नंगौना जुरि मम? औ फसायनायाबोथ' नोंसोर सानैजोंसो फसायलायदों नङा होमबा? दाथ' आरो जोंनि खामानिया जाहैबाय नोंसोर सानैखौ माबानानै होनोसै आरो मिलायनानै होनोसै। नोंसोरनि गोसोआनो मिलायखाबायबालाय जोंथ' आरो माथोबाव। दे आसा खालामो नोंसिनि फैनो गोनां संसारा मोजाङैनो मोजां जालांथोंसै। थेवबो दा नोंसोरखौ मोनसेल' बाथ्रा बुंबावगोन आङो। नोंसोर जे जि खालामबाय बेफोरबायदिखौ आरो मालाबाबो गोसोखांनो नांला। एसे उनाव जाब्लाथ' मोजाङानोमोन हाबायाबो। दाथ' ओमफ्राय थासारिखौनो नोंसोरनो बेफोरबायदि खालामनानै लाबायबा बेखायनो जुलि जास्रानायानो मोजां जासिगोन दे। आरो मेहेर बेथा आरो एबारनिफ्राय बांद्राय फां फुं नंला मोनथिबाय। नोंजों लोगोसे दा आरो नै हाथरखि नानियाबो थासिगोन ना। नानियाथ' जेबो बुङासै दाबो। दे जुरि मम। आयै बुं। मा जुरि मम बेलाय आयै बुं ना। आं बिदिखौ खोनासंनो बायो। खोनासंनो बायो? आयैखौनो बुं नोङो। अके दे जागोन दे। हाबायाथ' हाखु दाखुसो जासिगोन नालाय बेखायनो फिसायैबाबो खालामनानै होनोसै। जागोन दे आयै।
खारला खारलि बेफोरबायदि दाजासै आरो अके खारलालै मानोथो खारबावनांगौ जाखो जोंलाय आंथ' खारखायाखैमोन ना जेबो नंला आरोलै दाथ' न'आव सफैबायना बेफोरबायदि खारनाय होनबोला आं रागा जोंनो ओंखारो दे रागा जोंबाय थानांला ओमफ्राय दसे रायलायथ'दो दे आं फैगासिनो एसे खामानि दङ आंहा दा फैदो रानि थाथ' ओमफ्रायथ' आंनि बिहामजोआथ' जाखासिगोन नालाय आं नोंखौ बिहामजो नङा फिसाजो बायदिसो दोनगोन दा नंगौना औ नंगौथ' आरो नोंनि आइया जोबोद मोजांथ' मेहेर नाथाय नोंलाय मानोथो एसे रागा खरा जुरि ममनि बाथ्रा बुंदों सरि आइनि बाथ्रा बुंदों जुरि आइनि औ जुरि मादैनिनो बाथ्रा बुंदों आङो माबोरै खिन्थानो नोंलाय आंनि आइथ' आंनि रियेल आइ नङानोबा मा जाखो न' जेबो नङा औ नों जेबो बुंला आरो आंखौ ओहोथ' आं मा सोंदों नों मा बुंदों दिनै दानो आं माबा बुंगोन आबा रागा जोङोबोला आंखौ रागा जोंगोन मा सानबाय थाखो नोंलाय जेबो नङाथ' माबा थगायदों नों आंखौ मानो बिदि बुंदों नोंलाय ओरैनो सोंदां जेबोखौनोथ' बुङाना नोङो जेबोखौनोथ' बुङाना नों लासै रायलायनो हाया नामा माथो जोंबाबो खिन्थाया नोंलाय सरि मानोथो सोंबाबो बुङा नोङो दिनै सम हो आंनो मेहेर समानोथ' गैलाना बिराद थाब थाब रागा जोंनो ओंखारो मिथिबायना नोंनि रागाखौनो खानो नांगोन नोङो ओइ बुजियाबोलै गावहा बुजिखाबाय आं मेहेर दे आरो होमबालाय आं बिराद खर' सादोंलै उन्दुथ'नां दसे ओमफ्राय आंखौ दानो फोजानो नाङालै जागोन दे आइ मोनजों थांथ'दोलै लान्सो थानायाबा मा हुदा बिनि ओइ मुलि जानो नामा होनदों जायालां गैला इस गावहा थगायबाय थायोदां पाउडार नांदोंमोन नंखायथार बियो इस मानो नंखाय नालाय मोजां खिन्थाबा माबा दे होमबालाय थाब फै मानसिया दायो नि सोरबा लिंहरलायबाय नोंखौ दाबा सोरखौ सासेखौ लोगो हमनो थांनो नागिरदों ओइ आंनि मोखाङाव लिरनाय दं नामा नङा होमबाबो हाबायाथ' आंजोंसो जासिगोन नालाय नोङो अके दे बाबा अके नोंनि फालथुआ खामानि होबावगोन दा नों जेरैबायदि सानदों बिदिद्राय नङाना मोनानायनि सिगां सौबाय मानसिया न'आव मा होनखो नङाबा न'आव थांफिनजागोन बेलाय आंजों ओइद गोदाव सोराव फैखानाय मानसिया थाङो नामा दे जागोन दे फैगोन आं थाब दा फैबोला मेथाइ लाबोफा नंगौना ओमफ्रायथ' जायखि जेखि बुङा आं जेबो बुङा रावखौबो नोंनो आंखौ सहाय नोंनो आंखौ लांदोंमोन नोंनो आंखौ बिदि खालामदोंमोन दा नोंनो आंखौ सहायबाय था आं जेबो मिन्थिया आयु सोर मा बुङो बुंबाय थाथो नोंखौ नायथारनि आङो नों आंजों थानो हाना हाया दे होमबालाय खनसे स्राय आइ लाभ इउखौनो बुंदो ना बेनि थाखाय नेनानै थादो नेनानैसो थाबावनांगौ होमबा नोंनि थाखाय आं बेबायदि नाम मोनबाय नालाय नोंखौनो नागिरला आङो ओइ मा होननाय जादों बेलाय दाथ' नोंलाय बबेयाव बारगोबावनो अके आं लेट जाबायलै बाय सुइटहार्ट राइट हाबफैगोन आं औ ओमफ्रायथ' सरि नोंनि फनखौ आं इलिसाखौ बानायहोबाय आं पासवर्डखौनो चेन्ज खालामबाय मा बुंदों औ एसे फना डिस्टार्ब जाबायमोन दाथ' नोङो आंखौ लासिगोन नालाय बेखायनो समायला अके थाथ'दो होमबा आरो न'आव थाब फैयाबोला मोजां जानाय नङा मेहेर ओइद माथो बादा होला होलिब्रा अके बेबि ओइ ओमफ्राय मा मेथाइ जानो होनदोंमोनलाय लाबोला बायदो जायखिजाया आरो गासैनोबो लाबो अके जागोन दे लाइन मारि हैबावोब्ला खारलांफिनजागोन आंजों ओइ बिदि नङाथ' जेबो आंबो जेबो मिन्थिया मा मोजां मा गाज्रि नोंनि थाखायनो आंखौ बयबो बिदि बुंबाय थायो दा नोंनो आंखौ सहायबाय था
जायखि नोंना खर'आनो सा आं जेबो मिन्थिलिया सोर मिन्थिगौमोन दिनै बेफोरबायदिबो सानसे समाव जानांगोन आंनि जिउआ नोंनि रागाखौथ' फोजोबनानैसो गारगोन आङो जाजोबगोन आं नोंनि रागाखौ नायनि बेसे मोजां मोनो नों आंखौ जे नों आंखौ लानानै जे खालायथारनांबाय ओरैनो बुंबाबा मा जागौमोन बेबायदि बुंजालाबायनाया मानसिफोरजों नोंनि थाखाय जेबो नङा जानो हागौ मेहेर नाथाय आं जोबोद सिम्पोल आंनि थाखाय गासैबो बेसेबांबा गोसोआव दुखु नाङो नोंसो आंनि लाइफखौ बिदि खालामदों नालाय दा नोंनो मिन्थिगौ आं मिन्थिया जेबो दिनैसिम आंहा रावजोंबो जेबो सोमोन्दोआनो गैखायामोन नोंसो आंखौ एथ' बिदि खालामबाय दा आं नङा होनब्लाबो मानसिफोरनि नोजोराव बेफोरबायदियानो जाखाबाय नों गाज्रि नङाब्लाबो नोंनि बिदि खालामनायासो मोजां नङा जेखौ गोसो बेखौनो खालामखायो मानसियानो रागायाल' एसे खरा गोसोनिबो एसेबां गाज्रि नङा मिन्थिगौ अब्लाबो नानि मेहेरा अबायबा थांदों औ मादै दासो ओंखारलांबाय दे एबार बेरायनायाबो खम जासिगोन बियो नों जे फैसिगोन ना बिनि जिउआव दाथ' ओमफ्राय बिहामजोसो जाबावसिगोन नों जोंनि मादै बिनि रागायानोथ' माला खमायगोन दे लासैनो मोजां जालांगोन ओमफ्राय बे आंखौ थगायाथ' ना मानो थगायनो बेलाय जि खोथा होबाय बेनाबाथाय खालामनोबाथाय खालामखायोबो बियो बिदिथ' बियो थगायफेराखैबो रावखौबो नाथाय मा खालामबावनो गोदो उन्दैनिफ्रायनो बियो एसे जुदायै देरबोनाय नालाय जुदायै माने जेबो नङा नानि दे न' सिङाव फैदो दे दा फैगोन बियो आरो फन खालामगोन ना दायो थाब फैनो खिन्थागोन थ' नोंसिनि जुलियाबो बांद्राय गोबाव गैला दे थाबैनो नोंसिनि जुलिखौबो मोनजासिगोन माबा गासिबो मोजां खालामनो नागिरो जाना होयो माबा आरो माबि लाइफआनो खम डेन्जारबो नङाना आगानफ्रोमबो खाथ्राल' फैखायो आं नोंखौ बेफोरबायदि जागोन सानथाराखैमोन हायाबा मेहेर नाथाय हाथरखिया मानो बिदि खालामखो नोंसोरबा बेखौथ' आं मिन्थिरोंला दा मानसिफोराथ' बुंखासिगोन बुंनायालाय अब्लाबो मालाय गथ'फ्रानो बिदि खालामथारबायबा जोंबो मालाय बिमा बिफाया मा खालामनो हाबावनो जोंबोथ' आरो खुसिखौनो लुगैयोना गथ'फोरनिखौ जेब्लायबो नाथाय आंथ' जेनेबा जोंथ' गनायनाया गनायबायानो नाथाय मायाया मोजांबाबो गाज्रिब्लाबो मायासो मेहेरनि आसलि बिमा ना मादै नों मानो गाबदों मा जादों आं मिन्थिगौ जों नोंसोर गासैखौबो जोबोद दुखु होबाय जोंखौ निमाहा होदो मादै जोंजों जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आरो नोंलाय मानो निमाहा बिबावखो दिनै रावबोथ' जानो होननानै जायाना आरोथ' नानि जोंथ' नोंखौ गनायबायानो नाथाय आरो सासे दंबावो जायनि खोथा मोनाखै दाबो माने आं मेहेरनि आसलि बिमा नङा नानि मा होनखो मादै औ बेनो सैथो दाथ' मेहेरा आंनि आखायाव देरदों दा मेहेरखौ आं जोनोम होदों नाथाय बेबायदिबो नङा जे आंनि मेहेरा मोजां नङा जोबोद मोजां बिनि गोसोआ आरोथ' आं आंनि फिसालाखौनो सानखायो बिखौ नोंनो सैथो खोथाखौ खोन्थाखानायखौनो मोजां मोनबाय आङो आंनाबो न'खरानो गंनै मेहेर बिफाना आरो सासे हिन्जाव दंबावो जाय मेहेरनि आसलि बिमा दा बेखायनो नोंसिनि एसे गिदिर सानाव बिनिबो मोनजुरिया जोबोद गोनां अब्ला मेहेरा भागेश्वरीनि फिसाला नङा सोरथो होमबालाय मेहेर बिमाया जोंनि बाथ्राखौ मिन्थिनानै एसेबाबो नोङो माबोरै बिदि जाखो सानदों जानांगौ मा खालामनो रानि संसारानो एखनबा समाव बेफोरबायदि जायोना खायसे खायसेनिया बिदिबा आफाना आरो सासे हिन्जाव दंबावो आयु औ बेफोर गासैबो बे नोंनि जानो गोनां नोंहावनि थाखायनो जाजोबदों
दुन्दियाबा मा बैसो जाखो आरोथ' फैखागोन बियो नेनानै था नोङो माबाफोर बुङोब्ला आं दङ दे नों जेबो साननो नाङा एसे खुगाफ्रा बारा थिग नङा हलेबा हाब बिदिथार नामा होमबा आयै औ नानि मा होनबावनो आरो सब बे सोरांनि थाखायनो जाजोबदो नाथाय नों दुखु दाजासै मादै मानसिनि जिउआव सुखु दुखुआ बिदिनोसै थांलाय फैलायसै ना सोरनिबा खाफालाव बिदिनो सुखु लिरनानै हरो सोरनिबा खाफालाव बेबायदिनो दुखु लिरनानै हरो बेनोथ' र' सनामोन जुलिखौबो मोनजागोन र' एसे नेथ'बाव आरोना दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'लायनोसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों आथ' आयौ ओमफ्राय सनामोन नोंसोर ओरैबायदि जि मोजां बुंहरो ना ओंखाम संनाय मानि खामानि मावनाय मानि जोंनि भिडिअखौ नायो होननानै बुङो आयौ एसे माने जोंनि भिडिअखौ मोजां मोननायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर थाबाय आयौ जोंनि भिडिअखौ एसे बेबायदि अनायनि थाखाय थेंक इउ स' माच औ ना मेहे बेनोथ' ओमफ्राय बेबायदि बुंहरोब्ला ना जोंबो माने भिडिअखौ लाबोनो बांसिन इन्ट्रेस्ट नांबाय थायो आंनि हाबायावथ' ओमफ्राय फैलै सोर सोर फैयो गासैखौबो इनभाइट दे जागोन दे फैगोन दे वेलकाम सनामोन वेलकाम मेहेर आंनिबा जा खुसिखालै रावनिबो नोजोर दानांथों नोंनि खुसिखौ आबा थेंक इउ आयै